दाम सुगुरबा खिलायदों माथो हौवा गोदाना पाउदार फोनलायदों मेकआप फोनलायदों नै फिसानि आखायाव गथायबाय आं दिनै आंनि बियायंखौ जय गोथार जुलिनि इसोर सानैनो प्राइज होनांगौ जय गोथार जुलिनि नै लोगोफोर हाबायाव थांलायनोसै आरोना ओमफ्राय दायोहाय मोनायावहाय हाबा दानगोन ओमफ्राय दायोहाय थांनोसै हिन्जाव मा होनो हाबा दाननायखौ लाहैनोसै एसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै लोगोफोर थौदो लोगोफोर आंजों लोगोसे हाबायाव आरोना हाबा दाननायखौ नायलांदो जोंनि बाथौनि हाबा बिबार बाथौ हाबा दाननायखौ नायदो आरोना माबायदि एसे शेयार खालामना होनसै बा हौवा गोदाना फोनलायदोंस' दा बाय दाम सुगुरबा खिलायदों माथो हौवा गोदाना पाउदार फोनलायदों मेकआप फोनलायदों नै लिपस्टिक एबार हिन्जाव गोदाना देलायदो खानाया हनानै दख'नाया गानदो बायदि देलायदो एसे दिनै खानायखौ स्टाइल बानायनाङा गाबोनो मा गोसो बानाय गंसे खाबारे ओमफ्राय नों मा नोङो बिया थिंग' Oh, laboy iku. Gua getak lawan.
रुबुथि बर'खौ नैबे खन्थाइ गामिनि सोरगियारिनि सेथि फिसाला जोंसार सोरगियारिनो दुइस' बिनि आखायाव गथायनानै होनो लादों बेनिखायनो नों आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि लानानै नोंखौनो हान्थु खेरायनानै खुलुमनाय जाबाय दहाय आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ दहाय langsung apa yang naik ini cuma nuzala Gua kedani jauh dani, gua kedani jauh dani jiwa, gua kedani jauh dani jiwa. Jai gua kedani, jai jauh dani, jai keterjulini. आइफोर आफाफोर दिनै गोथार सानखौ लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ दोननानै आइ आफा रायजो राजाखौ साखि लानानै दिनै गोथार सानखौ लानानै बैसागो मागनि 15 दिनै आंनि बियायं बिजानो रुबुथि बर'खौ खन्थाइ गामिनि तरुन सोरगियारिनि सेथि फिसाला जोंसार सोरगियारिनो दुइस' हान्थुनि आखाइ गथायनानै होनाय जानोसै साखि लादो नोंसोर आइफोर आफाफोर आंनि बियायं फिसाखौ गथायनानै होनाय गोथार समायाव हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ आलो गोजोन लाखिनो नांगोन नैबे फिसा सानैनि जिउ संसारखौ फिसानि आखायाव गथायबाय आं दिनै आंनि बियायंखौ दिनैनिफ्राय बे जाहोनाय लोंहोनाय गाननाय जोमनाय दुखु खैफोद निदान आफोद नायनाय बिबानखौ नैबे फिसाया रुजुननानै लासिगोन हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ गथायबाय आं दिनै गोथार गोसोजों जहाय जे फिसाफोर गोजोन संसार जादो जहाय गथायबाय आं दिनै गोथार गोसोजों जहाय Jai keterjulini, jai jauh dani, jai gua kedani, jai keterjulini. Injau kedan gua kedani jiwa, injau kedan wali kedani jiwa. Tukang, lagau. malah danger banget. Tukang, lagau. Jai keterjulini, jai Malasunai, jai gua kedana Malasunai, jai keterjulini. Isuni jiwa, jai di sana.
Wah, syukur guys, setuju.
Jadi berapa? Korean Pak. Orang Aku lihat tuh salah nggak? Nungkang iri lang na kanar. Nare kasih apa asing sih? Dia ngaplang na. 로 해치 주베 싫어. 겟맨 마이 딘데. 싱싱 가나이. 어디가? 마사는 누구 딘데? Jangan jangan Korea ini. 네. Jangan Korea ini. 아이 지당 아이 지당. Jangan Korea ini. 아이 지당 아이 딩. Jangan Korea ini. 이봐 좀 왜 나와? 이봐. 인저그단 우와그단 인저그단 우와그단 가시와우 뭐 사가오리 마카